हेलो दिनै आबाद फोथाराव आबाद नायनो फैदोंमोन जोंहानि न'खरनि आबाद बे आबादफोरा माबायदि जादों बेखौनो नायनो फैदोंमोन नाथाय मोजां जादों आबादा बे बोरिनिया एसे बारा मोजां जायासै नाथाय बे गोथौखिनिया जोबोर मोजां जादों बेखौनो नायनो फैदोंमोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोननो आं शेयार खालामबाय मोजां जादों दै आबादा जोबोर मोजां जादों बे गोथौखिनिया सब जोंहानि न'खरनिनो आबादा मोजां जादों या नै आबाद फोथारा बरिया दे एकदम गोजौ जादों नै आबाद फोथारा नुदोंना माबायदि ओंखारदों बे आबादा खोमाना थानो हायो बेहाय मोजां जादों नायबाय दिनै गिदिंनानै आरो आबाद फोथारखौनो आंनिया 5 बिघा दोङो आरो बाखिखिनियाबो गासै जोंहानि न'खरनिनो फंबायमोननिबो दोङो बेहाय हामजोबदो आबादा नाथाय नै बोरिनिखिनिया बारा मोजां जायासै गोथौनिखिनिया जोबोर मोजां जादों द'खिनि बहुत ভাল হৈছে বামখিনি অকণমান কম হৈছে দে আজি অকণমান ঘূৰি পকি চালোঁ খেতি পথাৰখন ভাল লাগিল দেই ঘূৰি পকি চাই কোনে কোনে ঘৰত খেতি বাতি কৰিছে অকণমান কমেণ্টত জনাবচোন কাৰ কেনেকুৱা হৈছে খেতি মোৰখিনি বেয়া হোৱা নাই কিন্তু এই বামৰখিনি বেছি ভাল নহ'ল এই বামখিনি মোটামুটি এবিঘামান মাটি ভাল নহ'ল বাকি 4 বিঘাখিনি মোৰ ভাল হৈছে বহুত মাত্ৰ এবিঘা মাটি ভাল নহ'ল বাকিখিনি ভাল হৈছে এনেকৈ সোমাই যাওঁ এবাৰ नै नायना लादो माबायदि जादों आबादा गैया दे बे हिमा एकदम नै ओरैहाय ओइ हिमा बेखिनिया दोनथ'नोसै दिनैनि थाखाय भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया आबाद नायनो फैनायनि भिडिअखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय नोंथांमोनाबो सोर सोर आबाद मावदो एसे फोरमायहरदो कमेन्टआव गासैनोबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय दे गोजोन्थों थेंक इउ